सिगां जोङो UPPL आव दङमोन ओरैनो बिदि बिसेस जेबो गिदिर बिबान गैयाब्लाबो जोङो मैखोमै UPPL खौनो सापर्ट होबोदोंमोन आरो UPPL नि गिदिर सापर्टार होनजायोमोन आरो जों UPPL नागारनानै दिनै BPM आव जयेन जाफैनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंहा दिनै BTC नि मानगोनां एडुकेशन डिपार्टमेन्टनि EM आरो लोगोसे नैबे दा एसेम्बलि इलेक्शननि दतमा समस्तियाव जिहेतु टिकेट मोननाय जोंनि मानाव गेदेर रबिराम नार्जारी सार बिथाङा दाबो एक्जिस्टिं EM आरो लोगोसे जोंहा दतमायाव गोदानै केन्डिडेट मोनबावनायाव जोंहा जथेस्थ खुसि दङ आरो बिथांजों जों जोबोद सापर्ट होनो गोसो जानायनि खारना जाहैबाय बिथाङा दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगांनिफ्रायनो BPM खुंथायाव बा सरकाराव गोहोआव गैयालासिनो बिथाङा MLA हिसाबै गोबां रायजो राजाफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि मावबोनायखौ खालि जोंल' नङा जोंनि दतमा ओनसोलनि आरो जोंनि बे एरियानि BTC नि गासै रायजो राजाया बिथांनि खामानि मावनायखौ नुदों दा आरोबाव जों बिथांजों गुबै सापर्ट होनायनि खारना जाहैबाय जोंहा फैबाय थानाय समाव जिहेतु बिथाङानो जोंनि बे एरियानि जोंनि ओनसोलनि जोंनि बियाबनि MLA एबा जुदि मिनिस्टार जाहैयोब्ला बिथाङा आरोबाव जोंनि रायजो राजानि जथेस्थ खामानिखौ डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हागोन होननानै जों दिनै बे जयेन हाबाफारियाव बाहागो लाफैदों बेयाव खालि UPPL निफ्रायल' नङा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयेन जाफैदों दा गासै ओरैनो UPPL आरो एक्जेक्टलि आं बुंनो हायाबाबो 500निबो बारा बेयाव जयेन जानायखौ जों नुनो मोनो आरो जयेनखौथ' जागोन बेखौ बयबो नोंथांमोनानो मिथिगोन दा बारहावाया माबोरैहाय बारदों मानो होनबा जोङो डेभेलपमेन्टनि खामानिखौ जोंनि ओनसोलाव जोंनि बे BTC हालामाव सोर मावदों बेखौसो नायनानै गासैबो मानसिफ्रा सापर्ट होनो ओंखारबोयो दा जोंहा मेगनजोंनो नुबाय दं हिसाबै सारा जे बेबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बिनि थाखाय जों डाइरेक्ट बुंनो हायो गोबां मानसिया आरोबाव जयेन जाफैबावगोन होननानै